हेलो गाइस वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल दिनै गोसोखौ एसे बोरैबा मोनबाय थादों मानोना मैया माने गारिनि सेल्फआ गाज्रि जाबाय ओमफ्राय बेखौ नारनासो स्टार्ट खालामनांगौ जाबाय गोसोआ बहुत बारा मोजां नङा आरोना ओमफ्राय दायो आं सेल्फखौ बानायनो थांनो नागिरदों बङाइगाव हामबाथ' हामगौमोन मोजां जागौमोन आरोना जा गरमथार आयौ गारियाबो एसि गैया अबावथो एसि थानो आरोलाय गारिखौबो नारनासो लाबोनांगौ जादों उपाय गैया दा सेल्फआवबा बेसेबां फैसा लायो फैसाबो गैया दुखिया नालाय स' दलङावनो गाखोबाय दलङाव गाखो थांगासिनो सफाय सक मोननोसै आरो सफाय सक मोनबासो मेन रड मोननोसै गारिखौ एसे स्पिडाव सालायनो हासिगोन उफ सान्दुङा अख्रांथिं एसे मोजां नुदों अख्रांखौ नायनानै ओमफ्राय दासो एसे स्पिडखौ बारायदों आं जोमैया बा माने अखा फैलानो बायदि मोनदों साननैसो फारसेथिं कर'ना आरो नै सान्दुङाबो हप्तासेसो अखा हानांनाय थान्दा मानसि बहुद खम सिगांथ' जायगा मोनलायामोन गारिसिम संनाय आं मोनफैबाय दायो मेकानिकआव बेयाव फैनानै जायगाखौ मोजां नुबाय थान्दा जायगा দাদা অলপ ভালকৈ ভাল কৰি দিব দেই নেক্সট টাইম বেয়া নোহোৱাকৈ नैबे बुस्थुआनो गाज्रि जादोंमोन बेयो जाबाय सेल्फ सुइच लाइन थाखाय बेसेबां लायो थायो स' फाइनेलि बायबाय बेखौ बेयावनो लाबाय 1050 स' हामबाय दे गारिया गोलोम